Anh cứ tiết mari yếu mi sạc cái này cứ mới chẳng đủ đen phải là mini plum mà nên bài sẽ Happy New Year nào lại dày na lưng đẹp mà lưng ấy nị cái nị गोसो थोनायखौ लाय मा बुंबाय थानो My Instagram uploaded by Hello friends, welcome back to my and Mohilari YouTube channel. आप लोगों को हमारे YouTube चैनल में स्वागत करती हूँ. Today I am very happy New Year दोस्तों. आप लोगों को 2024 में मेरे and Mohilari YouTube चैनल में स्वागत करते हैं. तो आज की वीडियो को स्टार्ट करते हैं. चलो. Hello लोगोफोर, good morning. दिनै मानि कारणे खाख्लुबखो दिनैनि दिना बिराद गुसु बाव अरे देवा वय बुंनोनो नाङा खुवायानो जोबनो राखै दाबो सान्दुङानो ओंखारबोनो राखै एकदमबारे नै भगबाननि तसा सौसिबोनो हायाखै खुवाजोंनो बेखायनो आंबो गुसु जानानै बेखौ खाख्लुबनानै लाबाय मोखाङाव ओमफ्राय लोगोसेनो फरायनाया दिनै साइरे फरायनो लुगैदोंनो मानसिया फरायगासिनो र' कन्टिनिउ आं नोंसोरनो बिराद गुसुलै आरो लोगोसेनो हेपि निउ इयार गासैनिसिमबो फरायना दांदो नोंसोरनि सिगाङाव हेपि निउ इयार होनहरनोसै र' फरायगासिनो आसला नाथाय सोदोबखौनो नागिरना मोना जायखौ नागिरदों सुबुंखौ नागिरना मोना ओइ एसे दुखु नाय एसे दुखुनि खोथा लाहरदो नाय नै लिरखाजोबना लादो आरो एसे दुखु बरदा सोरबा जुदि निउ इयाराव ब्रेकआपफोर जानानै माबादोंबा निउ इयारनि ब्रेकआपनि मोनसे साइरि दं जुदि सोरबाफोर दुखु जानानै दंबाथाय फरायनानै साइरिखौ स्टेटास लगायनानै ला नै आं फरायनि अरे कहना क्या चाहते हो कैमरामैन जल्दी फोकस करो women फोकस करो सिथादे आं होननि बिराद खस्थ' मोनो आङो मा फरायनानै थाथ'बाय थायो इर'हाय कुनसे जाखायो नामा मिथिगौ ना रिलेशनशिपनि जोबथिया माब्ला जायो जेब्ला सासेनि नांगौनि बारा मोजां I love you Torena I love you Iwan dukuni sairi faranan nakai Mai kasih Nuntan baru mau jawab Kau tanya siapa ini Film ni Tahu kali ni dia semua mani huna pada ngapain nak My Instagram uploaded by WhatsApp services Meguna keyboard Wah, dong macam apa sekali? Memang neng lagu pergi Happy New Year nora nama? Happy New Year Nih jasa Happy New Year 2024 में आप लोगों को हमारे YouTube चैनल में स्वागत करते हैं lagu per orang dan nasir kemai bang sih nenda gitu, lagu sini becari pisah pernah nenda gitu deh hendak. थ' लोगोफोर आं साइरिखौथ' नायनानैसो फरायखायो नालाय आङो गिबियावनो लिरख'ना लायो बिनि उनाव आं साइरिखौ फरायो आरोना आंनि गोसो गोरबोजों ओमफ्राय जानुवारियाव खाना जानानै जाय सेंग्राफोरा गार्लफ्रेन्डफोरजों होनजादों आरोना दिनैनिफ्राय कल दा खालामसै आंनाव होननानै रागा जोंनानै बुंहरबाय ओमफ्राय ब्रेकआपबो जाबाय बिसोरनि थाखाय आं मोनसे साइरि फरायथिना होनो सानदों नोंथांमोना खोनासंदो दानिया खोनासं बिखाया जोबोर गाबोना जेब्ला बियो बुङो दिनैनिफ्राय कल दा खालाम जाय मानसिया नोंनि कल फैयाब्ला रागा जोंग्रामोन खोथाखौ बैजोंसो रायज्लाय जाय नोंजों रायज्लायनो सानो बेबायदि गुबुननि उन खारफाना गावखौ लासिं खालामना लानाया मोजां नङा लोगोसेखौथ' जिउआबो नागारलाङो अब्ला गोसो थोनायखौलाय मा बुंबाय थानो Sada Oria sada ना लोगोफोर जादों Happy New Year ni गोजोननायबो थाबाय आरो लोगोसेनो फरायनाया एसे दुखुनि फिसा फरायनाबो होबाय Happy New Year लोगोफोर Happy New Year
बे गोदान बोसोरा बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय मानो होनोब्ला आं मैयायो मोजाङै भिडिअ बानायस्लाबनो हायासै मानो होनबा एसे हेपि निउ इयारावलाय जायोना ओंखायनो साबास बेटा मदारु नुखायो मानसिखौ नायलाय लोंसिग्रानो मैया लोंबायना ओमफ्राय आरो लोंनानै आरो भिडिअ बानायनाय जायासै एसे लोंनाया मा लोङो नैखिनि इयावनो बेसे खर'आ फिर गिदिंलायदो मा मिथिनो जुमाय खान्था नुखायो मानसिखौ साला माला बासिबायदे साला दुंग्रा मोखाङा मालाय गोदोना लोगोफोर नायलाय महरानो जियानो जा गोसोखौसो नायनांगौ दाल'आ महरखौ आजिखालि मेकआप लानानै बुरदाबनो हानाय जाबाय थरायना आंनि गस्ला गानना बया हैदों सं हा खाथ्रा जोंखौ नुखायो सं हौवाफोरनि गस्ला गानबाथाय हो बेलेग नुखायो सं तेल मारिदो नामा औ मा तेल मारिनो बे निउ इयारनि बरावबो लाङा नामा नों आंखौ ओरैनो ओमफ्राय आंखौ तेल मारि इयाव निसाखौनो इखौ मोजां नुदे इदि मोजां नुदे होनफाना मिनिफ्लाबाय दं अ इदिसो सालायबाय नोंना थांगोनानो होनबाय सानथामनि उनाव थांखागोनानो होनबाय माथोबाव इ मस्थ' सान्दुंआनो ओंखाराखै इयाव थांगोन नामा दिनै मानसिया गोजांनाय Control. इनो थांनो हागोन ना माया दिनै थांगोन सानथामनि उनाव थांखागोन खाथियाव मानसि जोब्बा मानसिया जोबाना फेब्रुवारिलागै मानसि जोबाना दानो थांगोन उनाव थाङा आं उनाव इन्टारेस्ट जाया दालाय माथो इन्टारेस्ट जायो नों खमथिया बा जेन गावसो मेनेजार आंखौनो खमथियानो बुंलायबाय नङा थरायनाया बबेबा मानासाव नामा बेरायनो थांनो नागिरदोंमोन मानसिया ओमफ्राय दा आं लाङिनि नै बेखौ सुना थानांबाय नोंनि मोखांखौ खनसे बया रागा सोंदों मानसिया माथो सान्दिखौलाय गावखौ जानो लाब्रा हो गाव जालाब्रा माथो लायालै बा थांनो मोनैनि खुगाफ्रा खायदा जालायसौ मिनिस्लुलायसौ नैदोनो नै बांसिन जाहैबाय ओइ मबाइल नांगोन ओइनो सोख्लायगोन नै फुलकबि आलु मटर बरिया जाखासिगोन बेदर लायबावनोसै बरिया जासिगोन होनबाना र' लायना फैग्रोनानै बेदरखौ आं एवखागोन नों एवखाना नोंनि एवनायाव खनबो जाखानो नोंहा गुबुर नै मैया 1 जानुवारियाव बेदर जानानै दिनै थरायनाय आंनो 2 जानुवारियाव अलकबि बेदर संनानैसै नै मानासाव थांनो लुगैनानै बोरैबा जाबाय मानसिया बिसोरना ओंख्रिया खनसे खनगोन दा कट जागोन नालाय फुलकबि बेदर नङा माथो माइरंसो जाबाय हो माथो मावनो बेरायनोबो लाङा मानोबो लाङा माथो खालामनांगौ बेस्रा बेरायनो थांनो मोननो बिराद दुखु जाबायलै दिलै दे गाबोनफोर लांसिगोन दे दिनै माइरंखौ जाथ'दो ना मा होनदो ओइ जोनोम नागिरलायो माइरं जानाय मानसियानो खाथ्रालै देन्जार नुखायो हो ओइ रोंगोनथ' मानसिया माइरंखौ जावनो ओइ गारदालायनोसै आं दे माइरं जावग्रो दिनै गाबोनफोर बेरायलांगोन दे Yoi, kartu langsung, sangkulit dong, terlalu, mega promo sih, mega pak.
माइ गाव गैया